हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दायो जोङो मिउजिक भिडिअ शुटनि थाखाय थांगासिनो आरो भालेपुङाव दा नै जोङो थांगासिनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आं जाखिनि देखायनो हायो नोंथांमोननिसिम आं देखायनो नाजागोन आरो बेनिफ्राय आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै जों दायो लकेशनसिम मोनसिगोन आरो मोनथ'वाखै थ' बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर आं गारियाव रायलायनाय जायाखैमोन मानोना मेथाइ दामबाय थादोंमोन नालाय गारियाव बेखायनो रायलायनाय जायासै दायो आङो माने भइस सोदेरबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा जेबो साननाङा मैदेर खिया थाजा मैया हराव खिनाय खोमा जा फरेस्ट जा खना खनला मोजां नायना थाबाय थाबाय मैदेर खिया बै खाख्रेबा जामारलाय फुंगोन खक' फिथाइखौ जानानै खिनाय बायदि मोनदों आङो खक' नङा थाइगिर हजम जायाखै बिना बारा गिदिर ग्लब ग्लब मोनाखै बिदि नै शुटनि थाखाय फुजा होग्रोबाय आरो बेनिफ्राय शुटखौ लासिगोन आरोना नैबेनो नालेंखर लानाय ओमफ्राय आर'नाइ लानायानो नैबेनो आरोना एक्टरा उत्पल बसुमतारी ओमफ्राय बे साथा हमबाय थानाया बियो एक्ट्रेस आरो दिगांगना बरुवा ना मामोनथाय आं गोसोआव गैला आरो नामखौ लाबो जोबबाय लांसैसो ओंखाम संगासिनो बिदि ओंखाम नैबेनो आरो एक्ट्रेसा दिगांगना बरुवा सोरमोनथाय बावलायलांबाय आं लोगोफोर